बा खिसुना हानाय जालायलाय बेलाय गथ'आ मोना माखय गोबां ओंखाराखै हे बुयोबो माबा अमाखौनो अ खिसुनाय दै साइड जायाखै खिखौ मुगैयाखै नामा नोङो बेलेग दिनानो अ जासोयो सेन्देल गानना लानांगो आथिङा नै मानबासो र' सब हिसाब लायो नामा नों एमान रां खानाथार खिसुग्रायानो हरनाङा मबाइल दांदां दे रां खाना नङा दे मोजांथार मावथि गथ' लोमजागोन अमाखौ इमान थुखैनाङा खिखौल' सु खियानो खाराखै सन सोर सुनो थिनदों नोंखौ आय माबा सारां खालामबाय थायो Nebulu na ho. Umakan bodo. Ini cina le. Umak cina lele jaby. Derbay nang mbak. Derbay. Kar kabay ni. Bay lubo. Jaby nang kenapa ya?